न'खराव सासे सासे साख्रि होग्रालाय फिसा फेरेंगाया बिनि फिननायखौ होदों आंनो आरो मा होनदों न'खराव सासेल' फिसा हिनजावसा गोरों दंब्ला बिनो साख्रि होनाय बहा थांखो बिथांनि रादायालाय आरो दंबावो इउपिपिएल सरकारा रायजो राजानि दुखु दाहानि सरकार जागोन मालानिफ्राय दुखु दाहानि सरकार जाखो दुखु दाहानि सरकारब्ला बिथांमोना मानो साख्रिनि मुङाव जोंबायदि गैजायै मानसिफोरनिफ्राय 8 लाखनिफ्राय लानानै 12 लाख 10 लाख बिनांगौ 5 बोसोराव मावफुंनो हायाब्ला इउपिपिएलखौ रायजोफ्रा फोथायनो नाङा आरो जौगानो हागोन आंनि मुङा अनसुमा नार्जारी आङो फाथाबारि बिसिडिसिनि खोन्थानानै लानोसै आङो सासे इउपिपिएलनि सासे हार्डकोर माने डाइ हार्ड साहा फेरेंगा होनब्लानो माने मोदोम मावज्लायग्रा मानसिमोन आरो बिथांनि भाषणखौ खोनासंनो थाखाय बिनि उन उन आं खारफाबायोमोन आरो मानोना आं बिथांखौ मिन्थिगौमोन दि बिथाङा हाग्रानिफ्राय फैनाय खिथाखोजों फेस जानाय मानसि होननानै बिथांखौ फोथायनानै आरो बिथांनि कमिटमेन्टखौ नुनानै आं दिनै बिथांजों खारफादोंमोन आरो 10 years स्ट्रागल खालामनाय मानसिखौ बिथांमोना सिनायनो रोङाखै कमिटमेन्ट्स अफ साहा फेरेंगा इन 2020 इलेक्सन आं खोन्थानि दै रायजो राजा नोंथांमोन आइ आफा खोनासंनानै ला मा कमिटमेन्ट होदोंमोन साहा फेरेंगाया 2020 जेब्ला जोङो बिथांजों खामानि मावफादोंमोन बे समाव ओरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन आं 6थासो पइन्ट लाबोदों गोबां पइन्ट दं आंनाव बिथांखौ आं दिनै सोंगोन दिनै मिडिया दङमोनब्ला मोजां जागौमोन बिथांखौ आं बुंगौमोन ओरैबायदि एनडिबिजों लोगोसे एनडिबि एफेक्टेड एरियानि लाइमोनफोरखौ न'खराव सासे सासे साख्रि होग्रालाय बिथाङा बिनि फिननायखौ होदों साहा फेरेंगाया बिनि फिननायखौ होदों आंनो आरो मा होनदों न'खराव सासेल' फिसा हिनजावसा गोरों दंब्ला बिनो साख्रि होनाय बहा थांखो बिथांनि रादायालाय आरो दंबावो इउपिपिएल सरकारा रायजो राजानि दुखु दाहानि सरकार जागोन मालानिफ्राय दुखु दाहानि सरकार जाखो एसेबां दुखु दाहानि सरकारब्ला बिथांमोना मानो साख्रिनि मुङाव जोंबायदि गैजायै मानसिफोरनिफ्राय 8 लाखनिफ्राय लानानै 12 लाख 10 लाख बिनांगौ मानो बिनांगौ फिननाय होदों साहा फेरेंगाया बिथांनि एगेन्स्टआव दिनै गसंगोन आं ओरैनो जिरायनानै थाया गिया आं बिथांखौ बिथांनि कमिटमेन्ट बायदियै आं बुंदों आरो बुंबावदोंमोन 5 बोसोराव 10,000 लाइमोनफोरखौ पारा मिलिटारि आरो गुबुन गुबुन गभ साख्रियाव थाइसेबो फैसा लायालासे होगोन बहा थांदों बे कमिटमेन्टआ साहा फेरेंगानि कमिटमेन्टआ रायजो राजा आइ आफाफोर बिथांमोनखौ दिनै जों नुबाय माबायदि बिथांमोना दिनैहाय माने नंखाय रादाय होनानै जोंनि बिमा बिफा रोङै रायफोरनि भटखौ माबायदि खावनो नाजागासिनो दङ आरो मा खालामबावदों दिनै इउपिपिएल सरकारा बिपिएफ बायदि मावग्रा नङा थगायग्रा नङा नाथाय रायजो राजानि सरकार जाथारगोन बारे 5 बोसोरनि सिगां आइ आफामोन बिथांमोननि कमिटमेन्टआ माबायदिमोन आरो बुंबावदों 5 बोसोराव मावफुंनो हायाब्ला इउपिपिएलखौ रायजोफ्रा फोथायनो नाङा आरो जौगानो हागोन बे कमिटमेन्टआ नाय दिनै बिखा फोदांनानै बुंगोन आं 10 years स्ट्रागल इउपिपिएलआव थानाय मानसि हाजिरा मावनानै आइ आफाया रोङा अब्लाबो दिनै बेबायदि स्टेजआव आंखौ फोरोंनाय आरो जों जेननानै थाया बिथाङा आंखौ फोरोंदोंसो जों सानदोंमोन साख्रि लानानै मोजां जिबन खुंगोन जों सुख सान्ति खुंगोन होननानै नाथाय बिथाङा दिनै फोरोंदों आंखौ सासे नोङो खालिनि मावग्रा जानो ओंखारफा होननानैसो फोरोंदों बिथांजों आं बोरै मा खालामगोन फेस खालामगोन आं साहा फेरेंगाया फिननाय होदों बिथां नाय दिनै मोनसेबो खामानि जायाखै बिसोरो बखियोल' बिपिएमआ गाज्रि जाबाय बे जोब्बाय नाथाय बिथांमोना एन्टि कारापसन गभर्नमेन्ट वेर इज एन्टि कारापसन बर' बिथाङा फिननाय होदों थाइसेबो लायालासे साख्रि होग्रा बिथाङा आइपिअ थाङोब्ला क'क्राझार सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआव थाङोब्ला आइ आफामोन लाइन जानानै थानांगौ जोङो नाथाय जोंनि लोगोफोरनिफ्राय खोनायो आंनो सासे बिजानाय मानसि हिसाबै आं मोनथिया नामा दा बेखायनो रायजो राजाफोर आं सङै मोनबाय आं सानहाबबाय बबेयाव थायोब्ला आं साबसिन जागोन नाथाय आं लास्टआव नुदों अबजार्भ खालामदों बे निसिरा ओनसोलाव साराखौ आं अबजार्भ खालामदों सारा बै समाव जेनब्लाबो बिथाङा ओरैनो फासयनानै थायाखै रायजो राजानिखौ नायदों बेसे गनोब्लाबो हैदों
नाथाय बिथांमोनखौ देरहानानै नुबाय बिसोर रंखायाव थांब्ला राबनजों होननाय रावा सैथो आरो नाथाय सार जेम्सखौ आं मोजां मोननानै आंनो हारसिं सासे आंनि मादैनि थ्रुयै कन्टेक्ट खालामनानै आं सार जेम्सखौ सापर्ट होगोन बे बाराव होननानै आं बिखा फोरमायनानै फैदों आरो गोबां लाइमोनफोर दङ आरो आं रायजो राजाखौ खावलायो फैसाखौ होयोब्ला बे फैसाखौ लायाला फाबसो जागोन मानोना बे फैसाया बिसोरनि थैजों खामायनाय नङा थैजों खामायनाय नङा फैसाखौ जासियोब्ला मानोना बे फैसाया बिसोरनि थैजों खामायनाय नङा रायजो राजाखौ आं खावलायो माने आं बिराद रागा जोंफुनानै दिनै सारजों लोगो लागोन आरो सारनि जानानै बुंदों आं होननानै आं फैदों नाथाय आं सारखौ खावलायो बिथाङा देरहानानै थाङोब्ला रायजो राजानि मोजां खामानि मावगोन आरो जोंबो स्टेन्ड खालामगोन सारजों आं बेखायनो बेयाव सफैनाय नोंथांमोन साफ्रोमबो बिमा बिफाजों समान गासैखौबो खावलायो आंनि बिमाया हाजिरा मावनानै जायो दासिमबो बिसोरो UPPLनो भट होयो आं खावलायगासिनो दङ नाथाय बिसोरो ओरैबायदि थगायना दोनबाय उननि रायो नालाय जोंनि गामिनि बेबायदि आं लाजिया बुंनो लाजिया आङो आरो बिथाङा आंजों फेस खालामदों सार फेरेंगाखौ लोगो लानानै जुदि बिथाङा सोङोब्ला आं बुंगोन नोंथांनि कमिटमेन्ट्सबाबो वेर इज योर कमिटमेन्ट सार वेर इज योर एन्टि कारापसन गभर्नमेन्ट सार वेर इज योर रायजो राजानि सरकार सार बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायो नोंथांमोना बयबो लोब लोबै जोंनि बे सारखौ देरहाहोनो थाखाय सारनि खामानि मावनो थाखाय जोङो सम जाबाय 5 बोसोरावनो बिथांमोना ओरैबायदि गाज्रि मावदोंब्ला 10 years बिथांमोना चान्स होयोब्ला माबायदि जागोन दाम दरसो दा अमा आरो दाउफोरखौ जेरै फानो बेबायदि दाम दरसो दा साख्रिया नोंथाङा 8 लाख होनो हायाब्ला 2 लाख होनो हायाब्ला 1 लाख 2 लाखा जेबो नङा बिसोरनि थाखाय सार फेरेंगा फिननाय होदों आरो दावबायसो सिगांनो नोंथांमोना नुबाय सार फेरेंगानि आखुआ माबायदि एसे पाब्लिक गैयिफोरखौ नायनो नालांदों गावनि रिलेटिभ्स गावनि फिसाजो बिथांमोनखौसो साख्रि होलांबाय मा जों बिथांमोननि जाना खामानि मावाखैमोन बे मिडियानि गेजेरजों सार फेरेंगानिसिम थांदों बे मेसेजआ बिथाङा फिननाय होदों बेखौ माबायदि फिननाय होयो रायजो राजाखौ आं खावलायो अन्नानैहाय नोंसोरहाबो न'खराव फरायनाय जोंबायदि दुखुया आं गोरिबजों फैनायखौ मिथिगौ नाथाय आं सारखौ खावलायदों आरो आं सारखौ बुंदोंमोन नोंथाङा माने सासे मोजां लिडार जानांगौ आरोबाव साबसिन लिडार जानो थाखाय आं खावलायो आरो फैगोन बे भटआव फेरेंगाखौ जों गल बासोनानै फेजेनगोन जों नायनि सार फेरेंगाया माबायदि इउथफोरखौ फैसा जासियोब्ला इउथफ्रा लागोन बिनिफ्राय फैसाखौ लाथो मानोना फैसाया बिनि नङा थैजों खामायनाय फैसा नङा बिनि बियो जोंनि गोरिब दुखियाफोरनि गथ'फोरनि माखासे साख्रिनि मुङाव लानाय फैसासो बियो माखासे खाराबसिन फैसासो बियो बेखौ लायाबा फाबसो जागोन 16 नाम्बाराव UPPLनि मोजां दैदेनगिरि गैयामोन नामा गैयामोन नामा बे कुइसनखौ फिननायखौ होदों साफ्रोमबो बर'आ आंबो सासे एबसुआव मावबोनाय मानसि आं ओरैनो जेननानै थाया बिथांमोना फोरोंदोंसो आंखौ नों रायजो राजानि ओंखारनांगौ होननानै नेगेटिभ बिथांमोना आंखौ फोरोंदोंसो दिनै स्टेन्ड खालामगोन आंनि थांखिया पलिटिक्सआव आगान होनायनि नङामोन नाथाय खालामखांना दुखु मोनदों जों जाबाय आरोबाव बे 5 बोसोराव बिसोर देरहायोब्ला माबायदि गभर्नमेन्ट सोलिगोन बिसोरलाय बेखायनो रायजो राजाफोरबो लाब गैया बिसोरनि बुंनाय रावफोराव गोजावनो नाङा जोङो बे फैगौ बिसायख'थियाव सार जेम्सखौनो बांसिन भट होनानै देरहाहोनो थांखि लानांगौ आखाइखौ बयबो सार जेम्सआ जय जाथों आरो सार जेम्सखौ आं खावलायो बिथांनि लेफ्ट साइडजों गसंनानै आं दिनै बेनिफ्राय बुङो सार जेम्सआ दुखु दाहानि रायजो राजानि लकेलनि गासैबो मिथिगौ आरो बिथाङा रायजो राजानि दुखुनि समयसाफोरखौ होस्रांनो थाखाय माबानो थाखाय बिथाङा मोनफैथोबखौहाय जों बिथांखौनो देरहाहोगोन आरो बेखायनो आं सेलेक्ट खालामनानै सार जेम्सखौनो साबसिन लिडार होनानै बे मिसिमायाव मोननांबाय रायजो राजाफोर सम गैया सम दङब्ला गोबां बुंनांगौ दङ गोबांथार कुइसन दङ आंनाव नाथाय सार फेरेंगाया बे 6था कुइसननि एन्सारखौ होग्रोथों बियो हायो ना हाया बियो नाय आं बेखौ सार फेरेंगानिसिम थांथों बे आंनि बुंनाय रावा 10 years स्ट्रागल जानाय मानसि जोङो
बिथाङा 5 इयार्सआव स्ट्रागल खालामदों बे समाव हाग्रासुखौ होयो बिथाङा मास्टार होनानै गनायोमोन आं बेखौ नाथाय बिथाङा इसेबां दुर्गुथि खामानि मावनो समायामोन बियो सासे इडुकेटेड मानसिया एफाबां दुर्गुथि मावनो समायामोन 100आव 90खौनो कारापसन खालामदों बिसोरो 10%ल'सो जों मिन्थिया नामा मा थगायगोन जोंखौ जोंनि खारना नामा रायजो राजाफोर जोंखौनो थगायो बेला आरो जोंनि बिमा बिफाखौ बेसेबां थगायगोन साननानै नायदो बेखौनो आं खावलायदों गोरबोनिफ्राय बुंदों आं आइ आफा आदै मादैमोन आंनि बिमा बिफाजों समानफोर नोंथाङाबो न'खराव फरायफुनाय जिबन गथ'फोर थानो हागौ बेखायनो आं गुरैयै खावलायो जों फैबाय थानाय बिसायख'थियाव सार्जेन्सखौ देरहाहोनानै आरो BPFखौ देरहाहोनानै जों गभर्नमेन्टआव लाबोफिननि आरो बांसिन मोजां मावलांनो सारमोनखौ जों खावलायो एबा माबायाव बज्लायनायाव बुरखायनायाव जोङो सम गैया थांनो नोंथांमोना आइ आफा नोंसोरो मिन्थिनानै था बिथाङा सासे लकेल पार्सन नङा बियो भट डिक्लेयार होनायनि सिगां दासो गामि गामि फैबाय 5 बोसोराव बेरायनो हायामोन नामा मा जोंनि सिमायाव 16नि सिमायाव गांनाय उखैनाय गैयामोन नामा सों कुइसन सों रायजोआनो राजा सों बिथांमोनखौ कुइसन सों मानो फैनो हायाखै सार फेरेंगाया आरो मा खालामनो बिथाङा सासे फरेस्टनि इएन जानानै एसे प्रटेक्सन खालामनो लागे सरकारनिफ्राय अर्डार फैबाय बिथाङा एसेसो प्रटेक्ट खालामनो हाया नामा फरेस्टनि इएन जानानै मानो एफाबां बर'फोरखौ इभिक्सन बानायनांगौ बियो बे मोजां खामानि ना गाज्रि खामानि बेलाय अब्ला रायजो राजाफोरनो मिथिदो बेखायनो आं सैथोजों बुंदों आंहा दिनैनो फार्स्ट टाइम अफेन्स होदों बिथांखौ सेक्रेटलि डाइहार्ड बे खामानि मावै सेंग्राफोरखौ बुथुमनानै होग्राया आंबो दं सार फेरेंगाया नाम थानाय नङा जेब्ला आङो जेडि उइलियाम इंलिश स्कुलाव फरायदोंमोन अब्ला बिथांनि सेक्रेट आरो बिथांनि बुंनाय रावफोरखौ लानानै जोङो मावोमोन आङो निमाहा बियो सार जेम्सनियाव आं एसेबां भटखौ सिफायना होआखै बे बिसनसोनिल' भट जादों खिन्थु हरै सार फेरेंगानि एरियायाव आरो जों थांनानै बुङोब्ला बिथाङा देरहाखांनानै बुंबाय बेखायनो आं खावलायो रायजो राजाफोर बिथाङा जोंनि लकेल मानसि नङा बियो बै समावनो 5 बोसोरावनो जोंखौ नायनो हायाखैबोला आरो जोंखौ मा नायगोन बियो जोंनि भटखौ बायनानै गावबा मा खालामदों बेखौ लंकायाव थांनो नागिरदों आरो राबन जानो नागिरदों बिथाङा बेखायनो साबधान बालि होदों आङो नोंथांमोना माने सानै हयै नोंनि बेसेन गोसा भटखौ थुनानै जाय बिजाथिया नोंसोरनि दुखु दाहानि बिजाथि बेबायदि बिजाथिखौ सायख'नो नोंसोर रेडि जानानै था आं जेब्लायबो राजि सारनि स्टेम जानो आं जेब्लायबो राजि सार फेरेंगाजों फेस खालामग्रा जों ओरैनो जेंनानै थाग्रा मानसि नङा जों उन्दुनानै थाग्रा मानसि नङा जों सानदोंमोन मोजां सरकार मावगोन बोसोर होननानैहाय नाथाय दुर्गुथि बोसोरबायावनो एसेबां दुर्गुथि खामानि मावदोंब्ला आइ आफामोन एसे बुजिनो सोलोंदों आं बिथांखौ बिराद रागा जोंदों आरो जोंनि 16नि सिमायाव फैथों बियो होननानै आं सानदोंमोन बे फैनाय नङाबा दे आं बेखौ जेबो बुंला आं सापर्टारल' जानोसै खिन्थु आं जेबो बुंला ना 16आव फैदों मोजांसो जादों आंनो बेखौ कुइसनसो खालामबाय थागोन आं बेखौ दिनै जा कुइसन स्टेन्ड खालामबाय स्टेन्ड खालामबाय थागोन आं फेस खालामदों बियो फेसाव बेखौनो होखोदों बियो बे NEB इफेक्टेड एरियानो लाइमोनफोरनो साख्रि होनो नागिरदोंमोन न'खराव सासे गोख्रै कमिटमेन्टखौ होदों बियो सार फेरेंगाया दिनैनि मेसेजजों आं कुइसन सिखादों आरो राइस बानायदों मा जबान होयो बियो 10,000 एफेक्टेड लाइमोनफोरनो होगोननो बिनि गोदै राव हास्लाखै जों फैनाय मानसिफोर जोंबो गोजावदोंमोन आरो नाथाय सिनायाखै बिसोरो आंसो बेखायनो अनजाग्रा बिमा बिफाफोर आं गुरैयै खावलायो आं बिथांखौ बहुद दुखु मोननांदों आरो माने बियो जोंनि लकेलनि दुखु दाहा रायजोफोरनि बियो सुस्रांग्रा मानसि जानाय नङा खोनानो मोनदों बियो गोबां लाइमोनफोरखौ आंनि आखायावबो दङमोन आंना बुखारिया मा आंहा रेडि खालामबाय थाबाय नाथाय दिनै जोंनि लाइमोनफोरखौ आं वार्निं हरो फिउचारखौ सानोब्ला जों चुज खालामनांगौ दिनै BTCआ बबेनि खबजाव थांनो नागिरदों दिनै BTCआ बबे लामाजों थांनो नागिरदों बर'खौनो सारखौ जों नुबाय माने दुर्बलथा गिख'सो स्ट्रेंथ मोनसेबो फेस खालामनो हाया नाथाय आं नुदों जेब्ला जों मिडियाफ्राव नायो अब्ला जों नुयो माने सार
여기라리야 프레스 खालामो 내가 बुंनो हायो बेखायनो रायजो राजाफोर आं खावलायो रायजो राजानि सोरखार जागोन एबाराव जोङो BPFखौनो देरहाहोनांगौ बयबो आंनि उन सार जेम्सआ जय जागोन सार जेम्सआ गोबां भट लानानै बे 60नि सायाव देरहासागोन आंबो ओंखारफागोन जानजि खाफ्रानानै फैदों दिनै बिथांमोना फोरोंदोंथ' आंखौ पलिटिक्सआव ओंखारनो ओंखारगोना बिसिनि एगेन्स्टआव गासैनि मानसिखौ फोरोंग्राया बिनि सोंनाय कुइसनखौ गोख्रैनो गोथों बियो जबरदस्ति अब्ला आं बेखौ फोथायगोन